गिबियावनो बयखौबो खुलुमबाय मानगोनां रायजोफोर दिनै आंनि गोमानाय गथ'खौ आं मोनफिननो हाबाय गोबां रायजो राजानि मददनि थाखाय आं बे हाबाफारिखौ मावदों जाय रायजोफ्रा आंखौ बुंदोंमोन नोंनि फिसाया गोमाबाय नों दाबो मानो नागिराखै दा रायजो राजाफ्रा आंनि बे फिसा गोमानायाव बिसोरो आंनि थाखाय दुखु जाफादों दा बे गासै दुखुफोरनि गेजेरजोंनो आङो जोंनि मानगोनां प्रकाश नार्जारिखौ आं लोगो हमनानै बिथांनि इउटुबाव आंनि बे फिसा गोमानायखौ मोननो हादों दा बे इउटुब खालामनो आरो मा होनदोंमोनलाय भिडिअ खालामनो आङो बेखौ अर्डार होदों बिथांनो दा गोबां जोंनि मानगोनां खासिक'त्रा एबसु अफिसनि माखासे जोहोलावफोरखौबो आं आखायाव लादों आरो बिसोरनि डिरेक्सन लादों आरो गोबां मानसिफोरनि डिरेक्सन लानानै आङो बे खामानिखौ भिडिअ खालामनो फुल पावार होदों बिथां प्रकाश नार्जारिनो आरो दा आंनि फिसाया बम्बाइ निउ बम्बाइ थालजा मोनसे गिदिर ना कम्पानियाव दंहैयोमोन आरो बे ना कम्पानियाव फिसाखौ दोनहैनानै जाय लांग्रा इसाद नार्जारि बिथाङा खारखोमादों आरो बेखौ माखासे निउ बम्बाइ बड' ससाइटि बेयाव थानाय माखासे माने जोहोलावफोर दं आरो बेवहाय सेक्रेटारि वीरेन्द्र नाथ स्वर्गयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोना निजोम ब्रह्म आरो बिथांमोना आंनि थाखाय बिराद मदद खालामदों आरो बिसोरनो बे गथ'खौ बे कन्ट्रेक्टर मा होनो बे बिल्डिं गिदिरनि सिङाव दोननाय ना फोसाबग्रा आरो ना मावग्रा ना हमग्रा ना फोसाबग्रा आरो बिदि फिटिं खालामग्रा बे सिङाव दोननायाव बिसोरो नुदों बिसोर नुनानै जे बे इउटुबाव होनाय आंनि नाम्बारफोरखौ लानानै बिसोरो कल खालामहरदों दा बिसिनि दुवारै बे गथ'खौ मोननो हादों आरो प्रकाश नार्जारिनो फन हरदों आंनोबो हरदों जोंना बे गासै सानैजों ज' जानानै जोङो बिदिनो कामाख्यानिफ्राय जोङो फ्लाइटजों इमारजेन्सि थांनो गोनां जाहैदों नङाबा बे गथ'खौ साननै सानथामनि उनावनो बेखौ पार्सेल खालामनायनि मतलबाव दंसैमोन आरो दा बेनिखायनो बिराद दुखु गोनां बाथ्रा दा रायजोफोरनो आं बेखौनो खोन्थानाय जाबाय आरो आं बेखौनो सब बेयावनो बिबुंथि होनाय जाबाय गोजोन्थों मानगोनां जोंनि रायजो राजाफोर गासिबोथ' बेयाव फैजोब्बायना आं सर्टै डाइरेक्ट बुंनि आरोना बेखौ दायो 12 बोसोरल'सो नङा होमबा थ' बेहाथ' दायो माखासे मानसिफ्रा सानबाय सन्देह जाबाय जानांगौ कि माबा मोनसे जाहैबायदां थांनानै बेबायदि जेबो जायाखै मिथिबायना बेबायदि जेबो जायाखै जों गथ'जों गोबां बाथ्रा रायलायबाय आरो जों माबायदि टाइपै रायलायनांगौ जों बिनि बेबायदि टाइपखौ लाना आइडियाखौ लानानैबो जों रायलायबाय आरोना जों हौवा मानसि लानानैबो रायलायबाय आरो हिन्जाव मानसि लानानैबो रायलायबाय दा आरो जोङो बिनि सायावबो जोङो जुदि सन्देह लायोबा जों मेडिकेल रिपर्टबो जोंहा बे आखायाव लादों आरोना स' बेयाव खुनु सन्देह खालामनो गोनांथि गैया बिखौ माने मानसिया माबायाव नुर कम्पानि होनना बुंदों नुर कुल कम्पानि बेयाव सोना दोनदों थालजा होनना बुंनायाव नेभि माने निउ माने मुम्बाइनि ओरै एसे खाथियाव आरोना एरिया माने बेवहाय दोनहैदों आरो ओमफ्राय बे गिदिर कम्पानि सिङाव जोबनानै दोननाय बायदि जादों आरोना ओंखारनोबो हाया मानोबो हाया गथ'आ ओमफ्राय फन रायलायनो जेथिया जोङो इउटुबाव भिडिअ बानायना आपल'ड खालामदोंमोन अब्ला बै समावहाय नुनानै अब्लासो बै समावसो बेनो फन हैदों जानांगौ नङा होमबा बे गथ'आ बे समाव गाबनानै बुंदों आरो आंखौ मानो लासिंसिं भिडिअ बानायना होनांगौ होननानै स' बे बाथ्रायाव जों पइन्टआव हमनो हायो कि बे मानसिया जेबो दाय मावाखैमोन नङा होमबा एसे लाजिनाय मोनदों नालाय नङा होमबा बेबायदि खामानि जेबो मावाखै आरोना आरो बिनि गेजेरावहाय बेनो कि नोंथांमोननि सायाव आं रिकुवेस्ट खालामो जेबो बेखौ प्रचार खालामनो नांला मिथिबायना जि जाना थांबाय जि जाना थांबाय दा बिनि सायाव जोङो मोनसेल' नायनांसिगौ बिनि फिउचारा मोजां जानाय नङा होमबा गाज्रि रायलायनाय गामिफ्राव ओरै दाबसे खना बिदि रायलायनायखौ रावबो खालामनांला आरोना आंनिफ्राय फारसे रिकुवेस्ट आरोना मानो होनबा बे गथ'आ दासो नाबाल' दासो क्लास 7 आव फरायदों नङा होमबा जेबो जायाखै बियो थारमाने लांनानै खामानिल' मावहैनांदों माने सासे लेबार बायदि नालाय दा बेथ' कम्पानि सिंनिफ्राय ओंखारनो हाया जाला माला अर्डार गैयाबा बे मानसिया लांदों बिसोर बरनो हायो दा जों खबर मोननाय लोगो लोगोनो कम्पानिखौ जों वार्निं हरखाबाय जे जुदि मानसि सोरबा आरो लांफैबावोबा उइदाउट बिनि बिफा पेरेन्टस होमबाथाय नोंसिनि कम्पानिखौ जों केस होनाय जागोन आरो बे केसनि दारै नोंसिनि कम्पानिया माबा मोनसे जागोन होननानै जों वार्निं हरबाय स' बिनि थाखायनो बिसोर गिनानै बे मानसिनो इसाहाद नार्जारिया फुङाव 14 नङा होमबा 14 थारिखनि जों जेथिया फ्लाइट गाखोदोंमोन ओइदिनखालिनि फुङाव लांफैदोंमोन ना नानि ओमफ्राय नानिया बे समाव थांनाय जायासै आरो बैबो कन्ट्रेक्टराबो हरासै अब्ला ओइदिनखालि जों 3थायाव बेखौ गथ'खौ लानानै फैबाय जोङो ओमफ्राय 15 थारिखआव जोङो एसे गोसोआ मोजां जाथों होननानै जोबजानाय बायदि फानजारियाव जोबजानाय बायदि जोबनानै दोनदोंना बेखौ गथ'खौ ओमफ्राय बेखौ जों बेरायनानै लाबोबाय आरो उनावहाय दा दिनै जों बेयाव सफैबाय लोगो जोङो आबसु अफिसाव थांबाय एसे सावरायबाय बिसोरखौ मा सोंनांगौ दं सोंबाय लोगो बिनिफ्राय जों सिडली पुलिस स्टेशनाव थांबाय सिडली पुलिस स्टेशननिफ्राय जोङो डाइरेक्टलि GSB हस्पिटालाव नङा बेयाव थांबाय बिनिफ्राय जोङो हाइकर्टआव थांबाय आरो माने जुडिसियेल कर्टआव नङा होमबा दा दिनै जों बिनिफ्राय खामानिया माने हस्पिटालनिया जाजोबदिया गोबां लं प्रसेस थाङोना बिराद खामानि बेयाव जों केसबो होबाय नालाय
दा केस होआबाबो जाया नङा होमबा बेफोरबायदि खामानिखौ जुदि केस होआबाथाय माने गुबुन आरो मानसिफ्रा सानलायगोन केस होआ माथो आजिखालि गिनानैनो बेबायदि सानो बेनि थाखायनो केसबो होनाय जाबाय थ' दायो बेनो बाथ्राया मानसिया न'आव मोजाङै मोजां सहैबाय दा फरायफिननांसिगौ आंनि बाथ' नङा होमबा न'खराबो एसे सापर्ट होदो आरो मालिकखौबो आं बुङो कि ओरैबायदि थांदों होननानै जुदि फरायबायाबाथाय रायनो नांला बुंनाङा माने सोंखारि नाङा आरोना बे दुखु थागोन बिनि गोसोआव लांग्रा मानसिया जे सोंखारि नाङा बावगारदो बे मोनसे सिमां होननानै सानदो होननानै बेबायदि बुंबाय था आरो माने बुजायबाय था आरोना स' बेबायदि जुदि बे थटखौ लानानै जुदि गथ'खौ फोरोंलाङोबा बे गथ'नि माने बे साननाय हनाया थानाय नंला आरो मोनसे रिक्वेस्ट बेनो कि बे गथ'खौ हस्टेलाव दोनहैबानो जाबाय ओमफ्राय जुदि न'आव थाबाथाय हारसिङै थाबाथाय बे भाबनाया थागोन आरो ना स' हस्टेलाव थाबा लोगो मोनगोन आरो फरायनायाबो कन्टिनिउ जाबाय थागोन बे जोंहा फादार बा मा थायो जोंहा मिसिनाव नङा होमबा फादार सिस्टार बिसोर थानायाव स' बिसोरजों कन्टिनिउ रायलायबाय थानाय जागोन बा गथ'फोरजों स्टुडेन्ट थाबाय थानाय जागोन नालाय स' बे बावगारगोन आरो आंनि बिबुंथिया एसेबांनो आरो बुंबाबो बिराद जोबनो थाङा आंनि बुंनाया मिथिबायना कन्टिनिउ 24 आवार्सबाबो जोबनो थांनाय नङा आंना बुंनाया मिथिबायना स' आं बेयावनो बुंनानै दोनथ'सै मोनाबायबो आंहाबो थाम लांग्रा मानसिया गैला लांग्रा मानसिया होजोंहाय दङ बेखौ दोनखुमादों जुदि जों बेखौ हमनानै लाबोयोब्ला पुलिस केस जागौमोन आरो पुलिस केस जानाय लोगो लोगोनो बै कम्पानिया माने माबा जागौमोन आरो बदनाम जागौमोन स' बिनि थाखायनो बिसोर दोनखुमादों जाहैदों जोंथ' मोनबा लाबोथारगौ नागिरगादों जों थानाय मोनासै जों बे थानाय जायगायावनो थांखाथारदों ओमफ्राय मानसिया खारग'बायमोन आरो बै दोनखुमाग्रा मानसिया बिसोरनो कम्पानिनि मानसि आरो खामानि मावग्रा जाय मानसिफ्रा बेखौ दोनदों बिसोरनो आरो बिसोरखौ जों मोनबानो बिसोरो पुलिस थानायाव केस नांगौमोन जागौमोन बिसोरबो जाफागौमोन स' बिनि थाखायनो बिसोर दोनखुमाबाय आरो ना बिसोर बाथ्राया लांग्रा मानसिया एरायबाय गैला बेनो आरो जों साजा होनो हायासै बा जों बेखौ एफआइआर होबाय आरो बिनि लाइफआव मोनसे दट थाबाय दागो थाबाय आरो स' बियो जेरावबो थांनो हाला आरो जोङो दायो डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रटेक्सनावबो जों होनो हायोबा गोसोबा जोङो दा आदिनि सायावसो दङ गासिबो डाइरेक्सना बिनि सायाव जोंथ' आइडियासो होनो हायो मावनाय मावै माने बे ग्रान्ट खालामनाय बेखौ पारमिसन होनाय बेनि सायावसो दा बे भिडिअ बानायनायाबो आदैनि दारैसो बेयाव भिडिअ जों हारसिङै खालामनो हाया सब गासिबो रिक्स लानासो भिडिअ खालामो दा आदैया जोंनो रिक्स लानानै फुल पारमिसन भिडिअ बानायनो होदों स' बेयावबो दा बानायनाय भिडिअआ मेला जादों आरो स' आं बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाथ'बाय बिदिबा ना जोंनि एबसुनिफ्राय एसे बुंहरदो कमिसार बयनिसिमबो थालिरबारि गामिनि रायजो राजा आरो सोरनि मिथिबारि जोंनिसिम गिबियाव साबायखर जासियो आङो दिनै कामनि प्राइभेट कमिटि एबसुनि एसे प्रेसिडेन्ट जानानै बयनिबो गार्जेन आरो गामिनि जे उन्दै गथ'फोर गामिनि बे बारहावा बेल' नङा खोब जोंनि खना खनला गामिफ्राव थानायाव नैबे सोरजोंबा थगायनानै लांजानाय जबरदस्ति लांजानाय जोंनियाव नैबे दा सोलिगासिनो दङ जोंनि नैबे थालिरबारि गामियावल' जायाखै बियो जोंनि बहुद गामि खना खनला बिदिनो सोरबा गावनि असे न'खरनि सोरबा बेलेग जाथियानो जा बिदि थांनाय बा फोथायनानै थांनाय बा माबा मोनसे ल' देखायनानै लांजानाय बियो जागासिनो दं दा जायफोर लांजादों जोंनि खोनानायाव बियो दिनैसिम न' होननानै सफैफिनाखै दा खोब खाफाला मोजां जोंना बिनानाव सनिया दिनै न'आव सफैफिननो हाबाय जोंनि प्रकाश बसुमतारी बिथांनि नाजानायाव प्रकाश नार्जारी बिथांनि नाजानायाव आरो जे जोंनि मुम्बाइ बर' ससाइटिनि जे बिथांमोननि नाजानायाव दिनै बियो न'आव फैफिननो हाबाय आङो नैबे जे दिथागिरिफोरनिसिम बेखौल' खावलायनो लुबैयो जाहाथे गाव गावनि फिसाफोरखौ गावजों बा न'खरनि सोरबा सासे मानसिजों थाङाबा जाहाथे गुबुन सिनायै मानसि बा न'खरनि सोरबा एसे सन्देह गोनां बेफोरखौ मिन्थिनानै जाहाथे गावनि फिसाफोरखौ बेबायदियाव हगार हरा आरो आङो सनियानि सोमोन्दै रायजो राजाफोरनिसिम मोनसे फोरमायनाय बिदि सानदों जे सनियाखौ जोङो दहाय लाबोनानै मोनसे बेनाव सोंनाय फिन्नाय खालामदोंमोन बियो बुंदों फुङावनो थांदोंमोन बियो गावनि फनखौ सनियानो न'आव गावनो सनियानि आखायाव होलांदोंमोन बे आरो खोनानाय बायदिब्ला बियो लांनायनि
सानसे सिगां बियो न'निफ्राय ओंखारदोंमोन आरो बियो सनियानो फनखौ गावनि फनखौ होलांदोंमोन आरो होलांनानै बियो मोनसे प्लेनिं बायदि खालामखानानै मोनसे जायगानिफ्राय कल खालामनानै गुबुननि फनजों कल खालामनानै बियो लेंहरदों माबा मोनसे बुस्थु हरनो होननानै आरो बियो ओरै लानानै थांनानै बेयाव नङा गुबुन जायगायावसो होननानै लानानै थांदों सनिया बिनानावा मोनसे जायगानिफ्राय फैफिननो होनदोंमोननो आरो बियो एसे सामथाइबारि ओरै लानायाथ' ओरैसो लानानै थांदों माबाजों गुरुबासा आरिया मालाय थगायनानैसो लांदों बियो बेयो मोनसे बुस्थु हरफानोबा हरनो होननानै थगायना लांनानै सामथाइबारिसिम बेयो अट'जों लांदों आरो अट'निफ्राय ओंखारनानै बियो सनिया बे फैफिननो होननाय बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय विंगाराव बियो थिखांना लांनानै माने एसे खोथा बुंनानै आरो दराव जिरायथेनानै बियो माबासिम सापागुरिसिम विंगारनिफ्राय लांनानै ओमफ्राय बेनिफ्राय ओरै अट' गाखोबावनानै निउ बङाइगाव लांदों निउ बङाइगाव लांनानै गथ'आ सानदोंमोन फैफिननो खिन्थु बेनाव फैसाबो गैया आरो बिनि माखासे खोथा बुंनाय सिबिनाय खोथा बुंनानै बियो मा ट्रेनजों बिसोर फुङाव सहैदोंमोन ओमफ्राय ट्रेननो टिकेट दाननानै बियो मोनामोन ना बेलासि बेलासिबा मोनायाव बियो मा ट्रेनजों डाइरेक्ट ओरै मुम्बाइआव लांदों आरो थांनाय समाव बे सानथाम जागोन ट्रेनाव सानथामनि उनाव सहैबाय सहैनानै ट्रेन स्टेसनावनो बिसोरो हरसे हराव सहैना हरावनो थादों ट्रेन स्टेसनाव सहैनानै मोनसे जे नानि फेक्टरि जे दहाय खिन्थानाय मा होनदोंमोन फेक्टरि नामखौ नुरकुल कम्पानि बे माखासे पेकिं खालामनाय अनेक रोखोमनि खामानि थायो आरो सोरबा प्लास्टिकआव सोनाय माबा माबि खालामनाय औ ओमफ्राय बेयाव बयसआ बयस आरो हौवाफ्रा हौवा हिन्जावफ्रा हिन्जाव बेबायदि आलादा आलादा कम्पार्टमेन्ट दं आरो आलादा ओमफ्राय बिसोरनि थानाय जानाय बे कम्पानिनि माखासे रुल्स जे डिसिप्लिन बेजोंसो सोलिनांगौ माने बेयाव हाबनाय लोगो लोगो बाहेरायाव थांनोबाबो बियो माखासे बै कन्ट्रेक्टरनि जे मालिक थायो बेनि सिगनेचार माबा मोनसे पारमिसन लानानैसो ओंखारनांगौ आरो माने बेहाय थानानै जे नों उदां थानो मोनगोन बेबायदि नङा कम्पानिनि सिङाव जा खामानि आरो गावसिनि जा रुल बेखौसो लानानै बिसोर सोलिनांगौ जायो बेयाव खिन्थानाय बायदिब्ला गोबां जोंनि बर' आइजोफोर बे खामानि मावनाय मेरला दंहैयो बे कम्पानियाव दा सनिया बिनानावा बेखौ लोगो मोनहैदों गावबो मोनसे खामानि मावनाय बे पेकेट सिङाव मोनसे स्लिप सोनाय ना मानाय बे बिथाङा बेखौ मावनांदोंमोन आरो गोसो जायोब्लाबो गोसो जाबानो बाहेरायाव ओंखारलांनाय सोरजोंबा रायज्लायनोबो बिदि सुबिदाया टटेलि गैया आरो दा जे कम्पानि जोंनि बिफा आरो प्रकाश नार्जारि बिथांनि नाजानायाव जोङो इउटुबाव प्रकाश नार्जारिया हगारनानै हजोंनि जे कम्पानि सिंनि बा मुम्बाइ बर' ससाइटिनिफ्रा नुनानै मा बे गथ'आथ' कम्पानियावनो दङ जों बेखौ होननानै मा खबर खालामबाय दा खबर खालामनानै जे बिफानिसिम दिनै न'आव दोनफैनो हाबाय आङो जोबथारनायाव बे प्रकाश नार्जारि बिथांनि चेनेल इउटुब चेनेल दा बर'फोरनि बा जोंनि एरियायाव जानाय माखासे जाहोनफोरखौ हेल्प खालामनो थाखाय गावनि चेनेलखौ नाजादों आरो चेनेल खुलिनायजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव माबायदि हेफाजाब होनो हायो बिथाङा दासान्दि मावगासिनो दं दा दिनै गावनि इउटुब चेनेलाव सनिया नार्जारिनि गोमानाय बेखौ माखासे लिमिट दङबाबो जों इउटुबाव जानला मोनला हगारनो मोना बे दङबाबो बिथाङा बिफानि पारमिसन लानानै बिफाया फुल पारमिसन लानानै प्रकाश नार्जारिनि जे इउटुब चेनेल बिएम सोदोबमोन ना बे मोनसेया बिथाङाथ' बे मोनसेयाथ' ब्लगिं ब्लगिं जे गावनि चेनेल बिएम सोदोबाव हगारनाय लोगो लोगो जे बिफाया गाव बेनो प्रकाश नार्जारिनो जे मोनसे फुल पावार होनानै हगार होदोंमोन जाहाथे मा बे गथ'नि सावगारिखौ हगारनायाव माबाफोर केसफोर जाबायबायोबाबो माने बिफाया गावनो दायथ' लागोन आंहा बेहाय नोंनि चेनेला बेहाय जेबो दाय थानाय नङा बिदि होननानै हगार होदों आरो मानोना नैबे ससियेल मिडियायाव सोरबा
माने माइनर उन्दै गथ'नि बा माखासे सावगारिफोरखौ हगारनानै फोसावलाबायनाया मोनसे आयेननि मोनसे बेरेखा आरो अब्लाबो बे बिफायानो फुल दायथ' लाबायबा बिफानि पारमिसन लानानै बिथाङा सनिया बिनानावनि बे सावगारि आरो बै लांग्रानि सावगारि बेखौ होनानै दिनै न'आव मोनफैबाय बिथाङा खोब सनियामोननि न'खरनि थाखाय दिनैसिम मोजां खामानि मावनानै होबाय हयथ' नैबे इउटुब चेनेलाव हगारमोनबा जोङो बिथाङा मा खालामनायखौ जों रावबो बुंनो हाया आरो मोनाबो जानो हागौ जोङो सिगाङाव पुलिसाव एफआइआर होदोंमोन खिन्थु पुलिसफ्राबो थिगखौनो बुंदों लकेसन नायनानै बिसोरो मुम्बाइआव दङ मुम्बाइआव ओमफ्राय सिगाङाव एसे मोनथिनाय बायदिब्ला बियो फनाव जे लांग्रा इसाक नार्जारिमोन ना इसाक नार्जारि दा गाव थगायबाय थादोंमोन आरो थगायनानै खोथा बुंखाबाय थादोंमोन बियो सनियाखौ धेमाजियाव दङ होनदों आरो गाव ओरै अरुणाचल आल'आव दं होनदों ओमफ्राय फनाव जों आंबो रायज्लायदोंमोन जे सनिया गावनो गोसो जानानैसो आंजों फैदों ओमफ्राय न'खराव रायजाबाय थायो ओंखायनो बियो न'खरखौ गारना आंजों फैदों आं लाबोनो गोसो गैयामोन गथ'आनो अख्रा आं फैफाबाय थाबाय ओमफ्राय आंजों निउ बङाइगावसिमल' फैदों खोथाया माने अनेक थगायनाय आरो एखमबा निउ बङाइगावसिम फैदों होनो लोगोफोरजों थांदों होनो आरो साननैसो थानानै गावनि फनजोंनो रायज्लायहोलायबाय बेबायदि आरो गासिबो खोथाखौनो बेयो मा थगायनानै फोलावबाय थानो नागिरदोंमोन गावखौ दाय गैयै खालामनो नागिरदोंमोन एखमबा गावजों फैफायाखै होनो आरो एखमबा गाव निउ बङाइगावसिम लाबोदों होनो आरो एखमबा गावनि फनजों रायज्लायहोयो अब्ला जों बिनिफ्राय बुजिदों आरो बेयो माबा मोनसे पलिसि खालामदों प्लेनिं जे आदै जर्डान नार्जारिनि न'खराव बियो माबा मोनसे गाज्रि मोननानै बा माबा मोनसे गाज्रि खालामनो गोसोयै माने बिनि फिसाजो सनियाखौ लानानै बियो बिफानि जे चेलेन्ज बेखौ मावनो नाजादोंमोन जोबथारनायाव आङो खेबसे खावलायबावगोन नैबे थालिरबारि गामिनिल' नङा सोब बर' माहारियानो जे नैबे दा सोलिबाय थानाय सिटुवेसनाव बारहावायाव जों गोबां खोनानो मोनबाय जे बर' सिख्लाफोर बा गथ' गोनां फिसाय गारलायनानै सोरबा बांगाल सोरबा बर'आनो जा माने गुबुन हादराव गुबुन जायगायाव खामानि मोजां मोनगोन साननानै थांनानै थगायनानै लांजानानै दिनैसिम न'आव सफैफिननो बुहुद दं ओंखायनो बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ जाहाथे न'निफ्राय बबेबा गोजान जायगा मोनसे जायगाफ्राव जाहाथे हगारहरा जोबथारनायाव आङो प्रकाश नार्जारि बिथांनि इउटुब चेनेल दिनै गावनि चेनेलाव हगारनानै सनिया नार्जारिखौ न'आव दोनफैफिननो हानायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावबाय थालिरबारि गामिनि जानानै आरो आङो हस्पिटालनि कमिटिनि सासे प्रेसिडेन्ट जानानै आङो दिनैनि बुंनाय साबायखर थाबाय दायो जों गावजों गावनो न'खराव फोथायलायनाया बिराद गोब्राब जासै ना एखेबारे साननानै नाय गावनि न'खरनि सासे बिदानि फिसाजोखौनो जुदि लांखारनानै अबेबा जायगायाव दोनहैयोब्ला उइदाउट पारमिसन बिदानि गावनि फिसा असे नङा होमबा बिदानि फिसा माने गावनि फिसा होमबा बिदाया मा सानखो बेखौ जेलाव जोबगोन जोंथ' जोबनो नागिरदों ओमफ्राय दायो बेनो जाहैबाय मानसिया खारग'बाय दा जोंबो जाबाय आंनिबा बेबायदि आखल गाज्रिखौ जाहाथे संसाराव दाजाथों बेखौ गावथारनांगौ हरनांगौ